Hello guys, Namaste Kulumbai. Welcome back to Surya B Vlogs and दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नै जोंहा दायो हाबा जाहैनो नागिरदों आरोना दायो थाबागासिनो स' नोंथांमोना बेखौनो शेयार खालामलांगोन नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाखालि हाबाल' मोनजायो आरोना रायजोफोर बिमा फिसा थाबायगासिनो जोंना लामाया नैबेयावनो थाबायगासिनो जों ओमफ्राय नै दायो थांगासिनो लामायाव दङ गारियाव ओमफ्राय नै जोंहा फिसा गोनांजोब आरोना थफ्ला गोनांजोब सालाकाथियाव आरोना लकेसना नै हाजो सेर सेराव फुरा साहा बागान हाजो खाथियावनो ओमफ्राय नै मोनफैबाय हाबाथिलियाव साहा बागान गोजानै साहा बागान जोब खाथि गाइसफोर जों दायो हाबायाव मोनफैबाय आरो नोंथांमोनहा नायलांबाय थादो ओमफ्राय नै साहा बिस्कुट रानफैबाय साहा लोंबाय नै जोङो ओमफ्राय नै मानसिफ्रा बारा गैयामोन क्लासाव A few moments later. दसे थानानै नै मानसिफ्रानो जा बुरजा जाखाबाय ओंखाम जानायाबो लाइन थालायलायनांगौसो जादों ओमफ्राय नै जा गोबाव थानानै दासो जोङो ओंखामखौ मोनजाफैबाय आरो गामिनि नालाय एकदम फुरा बोराय बेन्थ' गासिबो फैजोबखायो जानो Jaga dia aja gua. Dia anak kosong gua. Nanga. Dali hutan nanggo.
Aku sak mana gede. Sampai langgar. ओमफ्राय नै साहा बागाना बेयावनो दं नै न'आवनो न'निखा आरो साहा बागाना हौवा गोदाननि ओंखाम जाखांबाय नै Dan siapa? Azang-kazang bumihilay habayana. ओमफ्राय नै नैबे हिन्जाव गोदाननि माल मोनबोनाय नै जा मोजां मोजांखा सफा बक्स फालें नै मोजां मोजांथार माला दायो थांसै आरो ओमफ्राय मोनालायबाय Mami naulay. ओमफ्राय नै मोनालायबाय स' आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालाम स' एसेनोसै गोजोन्थों